Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय ओमफ्राय नै आंखौ दिनै बिराद बेलेग नुदोंना बिराद मा होनो आङो बेबायदि लुक्सखौ आंनि भिडिअ दिनैसिम माने होफेराखै जेनेबा बेबायदि लुक्स माने क्रिएट खालामनानै आङो माने प्रेजेन्ट खालामाखै आंनि भिडिअआवहाय बाट दिनैनि भिडिअआवहाय बे लुकखौ आं बोरै खालामनाय मेकआपखौ स' नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो फायदो थांसै सरि नायलाय ओमफ्राय मोखाङा जि पिम्पल्स जादों आंहा मोननै मोनथाम नैबेयाव मोनसे नैबेयाव मोनसे नैबेयाव मोनसे ओरैबायदि गिदिर आंहा नेक्स्ट शुटिंखौ माबायदि लागोन देलाय आं बेबायदिबा बिराद दुखुलै आंहा ओमफ्राय नै आं दायो मयस्चराइजार फोनसै आंथ' जुभिसनि इउज खालामखायो आं माने जायखौ मोजां मोनो बेखौनो बिराद मोजां मोननानै बेखौनो इउज खालामबाय थायो आरोना इदि दायो बरियाके मोखांखौ साफा सुना लाखानायमोन आङो आखायाबो क्लिन खामोन आंनिया साफा खामोन ओमफ्राय आंनिया हराव उन्दुयैनि थाखाय माने सिथर बेरदो आंनियाव खिन्थु बिदि पिम्पल्सफोरा बिदि बुरजा बिदि जाया आरोना माने मोनसे बा मोननै थरसे थरनै थरथाम बिदि बेरो आरो गिदिरहै ओमफ्राय नै दायो आङो फोनबाय मा होनो माबा फोनबाय आङो प्राइमार फोनबाय सुइट्स बिउटिनि ओमफ्राय नै दायो लकडाउननिखायनो माने बेलेगबो बायनोबो हायाखै अनलाइन अर्डार खालामनायफोराबो माखासेया फैनाय देखाया बिराद दुखुलै माला खेवगोन बे कर'ना भाइरासआ बासिबाय आङो ओमफ्राय नै दायो आङो मोननै पेन्सिल लाबाय मोनसेया ब्राउन कालार ओमफ्राय मोनसेया ब्लेक कालारनि जों गासैबो माने बे जिथु मिसुगुर दङ बे मिसुगुराव गासैयावबो जुदि जों गोसोम कालारखौ फुनो बिराद हामा नुयो आरोना माने नेचारेल नङा बेखायनो आङो फार्स्टआवहाय ब्राउनजों आखिना लाबाय ओमफ्राय उनावहा ब्लेकखौ बे साइडआवहा फुनगोन आरोना ब्लेक कालारखौ बे साइडआव फुननानै ब्राउनखौ जुदि फ्रन्ट साइडआव फुनो होमबाना माने बिराद नेचारेल लुक फैयो आरोना स' नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय आरो बेयावहाय ब्रासबो दंखायो बे ब्रासजोंनो आङो एसे थिक थाक खालामनानै लाबाय आरो ओमफ्राय दायो आङो नै मेभलिननि कनसिलारखौ इउज खालामगोन आंनि आइब्र'नि बाउन्डारियाव स' नायबानो जाबाय आं माबायदि एप्लाइ खालामो ओमफ्राय नै आइब्र'आ आंनिया अलमस्ट कमप्लिट जाखाबाय ओमफ्राय आंनिया गुस्थिया एसे रानखांबाय थादोंमोन माने बे टाइमावहा बेखायनो आङो लिप बाम नागिरदोंमोन बाट आं लिप बामखौ मोनासै लिपस्टिकखौनो मोनबाय D1नि नैबे सेटखौ लाबाय आङो बेसे नाम्बार मोनथाय मिथिला रेकर्ड खालामनाय टाइमाव माने लिपस्टिकखौ खाथियाव लानाय जाया नायफ्लांनाय जाया ओमफ्राय बिनि उनावहाय मस्ट फेभरेट आंनि बे ब्रेन्डआ हुदा बिउटि बेखौनो फोननोसै आङो दिनैयो स' नायलांबाय थादो बोरै एप्लाइ खालामो आङो दायो आङो आंनि नेकआव इउज खालामगोन फाउन्डेसनखौ मानो होनना बुङोब्ला मोखांखौल' गुफुरबा मोजां नुवाना बेखायनो गोदनाखौबो खालामना लाखानोसै हल फेसाव फोनखांबाय आङो दा ओमफ्राय आङो फोनगोन कनसिलार हुदा बिउटिनिनो बेबो कनसिलारा बांसिनानो मिथियाबो कनसिलारखौ आं जि जायगायाव फुनदों बेयावल' फुननाय जायो फाउन्डेसनखौसो हल फेसाव फुननाय जायो बिदि आरोना ओमफ्राय दा सोरबा बुंलायगोन मेकआप खालामनायखौ जोंखौ फोरोंनाङा जों रोंखायो नोंसोरनिख्रुइ बांसिन आरे जुदि रोंखायोबा आंनि भिडिअखौ नायनाङा आंनि मेकआप टिउटरियेल भिडिअखौ नायनाङा ओमफ्राय इदि कमेन्टबो हरनाङा आंनियाव मिथिबायना ओमफ्राय आं गासिखौबो बुङाखै दे जाय आंनियाव बिदि गाज्रि कमेन्ट हरो हेटारफोरखौसो होनदों माने नै दायो आं फोनखांबाय ओमफ्राय बेखौ फोनखांनायनि उनावहाय आङो रस पाउडार फोनगोन ओमफ्राय कम्पेक्टबो फोनगोन आङो बेनि थाखाय आं ब्रास नागिरदोंमोन ब्रासखौनो नागिरना मोना मिथिबायना आङो नै हुदा बिउटिनिनो आङो लुज पाउडार फोनगोन ओमफ्राय ब्रासखौनो नागिरना मोनामोन आं बिदिनो माने माबा मोनसे देलायबाथाय नागिरनानै मोना ब्रासफोरखौ उलुं गुजुं बिराद बावोना आङो बावनाय बेमार आङो फाइनेलि मोनबाय मोनाखै बे पाउडार ब्रास नङा बेयो ब्लासार फोननायनिसो फोनबाय आङो ना जिखुनु खामानियाव फैबानो जाबाय ना माथोखाय ना मालाबाथ' आं मोनसे ब्रासजोंनो लुज पाउडार फोनो कम्पेक्ट फोनो मोनसे ब्रासजोंनो आङो
माबाबो फोनो मा होनो ब्लासारबो फोनो मोनसे ब्रासजोंनो कन्टुरबो खालामो आं जि मिन्थावनासो ओमफ्राय दायो आं कम्पेक्ट फोननो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय खालि जानायखौसो लाफ्लांदो खिन्थु आं बे D1नि अरिफ्लेमनि कम्पेक्टखौ आङो खालि जाबाबो गारा मानो थाखाय मिथिबायना बेयावहा फिसा आयना थायोना ओमफ्राय मालाबा माने बे बुस्थुआ माने एभेलेबल जाबा आंनि थाखाय मोजां मालाबा आयनाफोरा बायस'नो मालाबा आयना गैया जायोना बे बिराद हेल्पफुल माने आयना फिसा थायोना देलायनो थाखाय मोजां जायो आरो माहाबाफोर थांबा माबा बावगारोबा मालाबा बे बुस्थुआ थाफ्लाङोना एखाय आरो ओमफ्राय आं दायो कम्पेक्टखौ एप्लाइ खालामबाय ओमफ्रायनो आङो एसे फानि फेस खालामनानै फोनखांबाय ओमफ्राय मोसाबायबो डेन्जार मेथाइ दामै गोसा दामनासो आङो मेकआप खालामबाय थायो मिथिबाय बेखायनो आं भइस डाबिं होयो आरो भइस डाबिं होनायनि मोनसे रिजोना जाहैबाय माने आं फेन होना लायो ओमफ्राय बिदिनो एसिफोर थाबा बेनि साउन्डफोरा माने बोरैबा नइस जायोना बेकग्राउन्डआव ओमफ्राय आरो खाथि खालानि मानसिफ्राबो हारला जायो बेखायनो माने हारला खोनाफैयोना भिडिअ बेखायनो आं नोंथांमोननि बेटार खोनासंनायाव बेटार जानायनि थाखायनो आङो भइस डाबिं होयो आरोना बिदि ओमफ्राय नै आङो दा बे कालारखौ कन्ट्रल खालामगोन आङो एसे डार्क ब्राउनखौ माबायदि बबेयावहाय फोनो बेखौ नायलांबाय थादो ओमफ्राय नै आं कन्टुरखौ खालामखांबाय ओमफ्राय बिनि उनावहाय फोनगोन ब्लासारखौ आंनिफ्राय मोनसे साजेसन पिंक कालार द्रायखौ फोननाङा बोरैबा नुयो आरोना आर्टिफिशियेल नुयो एसे अरेन्ज कालार बायदिखौ फोननांगौ माने होमबाना नेचारेल नुयो ओमफ्राय गन्थंआवबो फुनना लानांगौ आरोना एसे ओमफ्राय बिनि उनावहाय फोनगोन आङो नै ब्रकारा बे अरिफ्लेमनि D1नि ब्रकारा माने जेन'का मेगनावहा फोनो मास्कारा थिग बेबायदिनो आइब्र'नि थाखाय ब्रकारा थायो आरोना सोरबाफोर मिथियाबा आं खोन्थाना होबाय होमबाना एकदम नेचारेल नुयो आरोना नै नायलाय पुरा माने जिथु हेयार दङ ना आइब्र'आव बेखौ माने पुरा गोसोम नुयो आरोना नङाबा बाराद्राय गोसोम आखिद्रायबा बोरैबा आर्टिफिशियेल नुयोना बाट बेबायदिबा बिराद नेचारेल नुयो आरो बिदि ओमफ्राय नै आङो मोनसे ब्रास लानानै दायो माबाखौ बेसखौ होनोसै आइशेड'नि थाखाय एसे लाइट ब्राउन कालारखौ होदों आङो एसेबां डार्कखौ लायाखै मानो होनना बुंबा आं एसेबां गुफुरबो नङा नालाय बेखायनो आंजों मिलायनाय कालार लादों आङो आंनि मेगनजों ओमफ्राय बेनि उनावहाय नेक्स्ट एसे अरेन्ज कालार बायदिखौ आङो जिथु जेराव फुनदोंना बेयाव फुनदों आरोना आंहाथ' एसेबां नलेज गैया आइशेड'नि मानो होनना बुंबा नोंथांमोना मिथिखायो आं प्रफेसनेल नङा मेकआपआवहाय ओमफ्राय नै दा आङो नियननि माने हुदा बिउटि ब्रेन्डनि नियन कालारखौ फुनगोन आङो ओमफ्राय आंना बे पार्सेल फैनायावनो बायना दंमोन आरोना ओमफ्राय उपाय गैया बायना दंबाबो नियन कालारा थेंक गड बायनानै माबा जाबोआखै आरोना गाज्रि जायाखै ओमफ्राय आं ब्रासखौ दोननानै आखाइजोंसो फोनबाय आरोना आखाइजों साबसिन मोनबाय माने ब्रासजों एसे खारनाय बायदिसो मोनदोंमोन आं बेखायनो आखाइजोंनो फोनबाय आरोना आङो ना बे कालारखौ बिराद मोजां मोनो माने नियन कालारखौ आरो दा वान अफ माइ फेभरेट कालार बिराद मोजां मोनो आं नियन पार्पल वाइट इदि खिन्थु मालाबा गस्लाजों लोगोसे मोनो दिसुन ओमफ्राय नै गोजौआव फोनखांबाय आङो मेथाइ दामदों नालाय आङो बिराद मोसा मेकआप खालामखायो माने ओमफ्राय आरो मा होनो गाहायावबो फुनबाय आङो मोदाय बायदि नुदो दायो बाट देनाङो फिनिशिं जाबाथाय मोजां नुगोन आरोना बिदि आरो एसेबां मोजांद्रायबो नुनाय नङा मानो होनना बुंबा एसेबां साइजबो नङाना आङो ओमफ्राय नै हुदा बिउटिनि आरो मोनसे आइशेड' पेलेट लाबाय आङो बियो एसे सुमकि टाइप माने मा होनगोन बेखौ ग्लिटार थानाय आरोना ग्लिटार थानाय ओमफ्राय बेखौ दा आङो सायावहा फोनगोन आरो सायाव माने आङो साइडआवहा ब्लेकखौ फोननोसै होननानै सानब्रबबाय आङो फार्स्टआव सानाखैमोन आं फार्स्टआव साननाय मोनबा आङो एसे ब्लेक कालारनि बेसखौ फोनना लागौमोन आरोना साइडआवहा खिन्थु फार्स्टआव आं बिदि फोनगोन होनना सानाखैमोन अनलि नियन कालारखौल' एप्लाइ खालामगोन होनना सानदोंमोन आङो बाट उनावहाय खोथाया सोलायबाय ओमफ्राय मा होनो दायो आङो ब्लेकखौ बिदि जिङाव बरियाके फोनना लाग्रोजोब्बाय आरोना गाहायावबो गोजौआवबो
ओमफ्राय बेनि उनावहाय नियन कालारनि ग्लिटार थानायखौ फोननोसै बे नियन कालार थानायावहा देन मोजां नुबाय दा एसे दायो फिनिशिं जानायखाय ओमफ्राय नै आरो एसे एसे नांलायना पारफेक्टथ' जाखाया जोंनि आखाइया बेखायनो ब्रास मोनसे लानानै बेखौ माने बरियाके खालामनांगौ आरोना ओमफ्राय आरो ब्लेक टिप इदि सिथाबनानै खालामबा बांसिन मोजांसिन जायो आरोना आं खालामासै एसेबां प्रफेसनेल खालामासै आङो ओमफ्राय बेनि उनावहाय आङो हुदा बिउटिनि नैबे आइलाइनारखौ लादों बेखौ माने आङो जिथु बाउन्डारि दङना बेखौ माने बिदि सेपआव लाबोबाय आरोना माबायदि आखिदों नुखादों दा फारनैथिंबो आखिखांबाय बेनि उनावहाय एसे माने लुकखौ मोजां नुयो आरोना स्र' नुयो माने बाउन्डारिखौ होबाथाय नङाबा बारा मोजां नुवा ओमफ्राय बिनि उनावहाय एसे एनै नांलाबा मा खालामनांगौ बे एयारबाडखौ लानानै हुगारनांगौ आरोना आंथ' खुदैसो होफ्लाङो हा गोदो उन्दैयावबो बिदि जिदों हुगारबाथाय खुदैखौ इदि सोलागौ ओमफ्राय हुगारखौ इदि हुगारोमोन आरोना बाट दायो बिदिनो मेकआप रिमुभारखौथ' लानाङा नङाबा मेकआपा रिमुभ जागोन थावफोरखौ इउज खालामजायो आरो ओमफ्राय बिनि उनावहाय आङो मेभलिननि मास्कारा फोनदों मेभलिननि मास्काराखौ गाहायावबो गोजौआवबो फोनबाय आं आइलेस लालायलायासै मानो होनना बुंबा आङो बिदिनो माबा मोनसे अकेसनेलिसो लायो आरोना आइलेसखौ बिदि बारा इसेबां लानाय जाया बेखायनो ओमफ्राय उनावहा मा होनो बे आं दहाय जे बुंदोंमोन ना हुगारनायनि खोथा आरो दाबो आङो लाबाय कटन राउन्ड कटन लाबाय ओमफ्राय गुस्थिखौ हुगारबाय आरोना नालेंखर थावदोनो बिदि होनानै नालेंखर थावदो हुबाथाय बिराद मोजां जायो ओमफ्राय दा गुस्थियाव आंहा जेबो गैलाना ओमफ्राय बे पिंक लाइननि बे सेटखौ लाबाय आरोना आङो नियन कालारनि एसे पिंक टाइपबो एसे नियन टाइपबो बिदि ओमफ्राय आंना लुक्सआ अलरेडि कमप्लिटआनो जाखाबाय लिपस्टिक सिस्टिक लाखांबाय ओमफ्राय बिनि उनाव खानाया जा बोरैबा जाना दंमोन खानायखौबो थिग खालामनांगोन ना ओमफ्राय खानायखौ बरियासे माने खाननाय बायदि नुवाखै खिन्थु खानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दसे मोसाबाय आङो मेथाइ सेथाइ दामनानै बरिंनो बासोबाबो उपाय गैया भिडिअ'थ' खालामखानांखागोन बेनो जाबाय खामानि ना गावनि खामानिखौ जेब्लाबो इन्ट्रेस्ट लानानै मावनांगौ बेखायनो आङो मेथाइ दामनानै मावो आरोना ओमफ्राय फारसेथिं खानायखौ खाखांबाय आङो फारनैथिंबो खाखांबाय नै डेन्जारसो जि थाबनो ओमफ्राय मोखाङाथ' बिराद गुवार ना दाला बायदि बेखायनो खानाय बरननानै एसे हाइट खालामनो गोनां जायो आरोना खानायखौ बरनबाय आङो एसे ओमफ्राय बरनखांनानै जासिगोन आरो गस्ला गानहैबानो स' नायबाय थादो ओमफ्राय इयारिंबो गानबाय आङो दा सोरबा सानगोन आरोना आसान बायदि एसां गोदो खिन्थु बेबायदि माने बेबायदि हेयार स्टाइल बेबायदि मेकआपजों बेबायदि इयारिंआ समायो आरोना ओमफ्राय आं गन्थंखौ कन्ट्रल खालामनो बावदोंमोन बेखायनो कन्ट्रल खालामनानै लाबाय आङो ब्राउन कालारजों ओमफ्राय हाइलाइटारबो होनो बावदों आङो हाइलाइटारखौबो होबाय बिराद बावो आङो बावनाय बेमार दोङो आंहा बे मोनसे बेमार बिराद गिदिर बेमार दोङो बेनो जाहैबाय बावनाय बेमार ओमफ्राय नै कमप्लिट जाबाय आंनि लुक्सआ स' नै गस्लाबो गानबाय आङो नियन कालारनि वान अफ माइ फेभ कालार बियो नियना ओमफ्राय मा होनो आदै नुखो मावजि बायदि बाट स्टिल आं देलायनो मोजां मोनो मानो होनना बुंबा लाइफआ जोंहा मोनसेल' बे लाइफआवनो जोंहा मा गोसो दङ गासिखौबो खालामना लानांगौ जेनेबा मोजां खामानिखौ दे गाज्रि खामानिखौ नङा मा होनो जुदि सोरहाबा देलायनो गोसो दंबा देलायखाना ला सोरबा बेरायनो गोसो दंबा बेरायना ला सोरबा माबा माबि मा आरोना गावबा गाव माने बेफोरो ओमफ्राय आंहाथ' बिराद देलायनायाव शखखा देलायनायाव बिराद इन्ट्रेस्टेड क्ला नङा इन्ट्रेस्टेड खा बेखायनो आङो देलायनानै मोजां मोनो स' बेयावहाय सोरबाफोर मोजां मोनाबा आंहा बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया आरो सोरबा मोजां मोनोबा बेयावहाय आंहा बुंनांगौ दङ थेंक इउ स' माच होननानै ओमफ्राय मा होनो गावबागाव आरोना गावबागाव लाइफ माथो आरो मालायखौ एसेबां गाज्रि बुंनानै माथो लाब मोननो बेखायनो गावनो खामाय जा लों था अनलायनानै बास बेनोल' बे मोनसेल' लाइफ काम अन इन्जय खालाम आरो माना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला थेंक इउ स' माच बाय बाय लाभ इउ